इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि गितफोरनि रोजाबनाय 25:27 जोंखौ बुंदों आंनि गोसोनि दुखुनिफ्राय आंखौ जिरायहोदो आरो आंखौ आंनि निदाननिफ्राय गहोदो होनना बुंदों। बे बाइबेल सिरिया दाबिदजों रोजाबजानाय मोनसे मेथाइ। नैबेनो जाबाय आंनि गोसोनि दुखुनिफ्राय आंखौ जिरायहोदो। जानो हागौ बै समाव दाबिदा गोबां दुखु मोनदोंमोन, जारला सैनांनाय बेनि जिउआव फैदोंमोन। बेनिखायनो बेनिफ्राय बियो जिरायनो लुबैदों। मानोना बियो मानसि जानायखाय मेंदों संसारावहाय। बेनिखायनो जोंनि जिउआवबो दिनैहाय बेनो इसोरा बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंखौ बेबायदि गाबखांनायखौ लुबैदों। आंनि गोसोनि दुखुनिफ्राय आंखौ जिरायहोदो प्रभु, आंखौ जिरायहोदो। जोंबो दिनै दाबिद बायदि गाबनो हानांगोन, आंखौ जिरायहोदो प्रभु आरो आंखौ आंनि निदाननिफ्राय गहोदो। जानो हागौ बे समाव बे निदाननिफ्राय बियो बारग'नो हायाखै। गोबां दुखु बियो सैनांनाय आरो गाबनायजों बियो भुगिनांनानै थादों। जोंबो दिनै मानसिया बेबायदिनो गोबां दुखु दाहा सैनांनाय आरो गाबनायजों हांमाजों जोङो सैनांनानै दङब्ला आरो नोंथांनि जिउआवबो जुदि बेबायदि दुखु दाहा आरो हांमा सैनांनाय गोसो बायग्लिनायजों नोङो सैनांनानै दङब्ला बेबायदि रोजाबदो आंनि गोसोनि दुखुनिफ्राय आंखौ जिरायहोदो आरो आंखौ आंनि निदाननिफ्राय गहोदो प्रभु। इसोरा थारैनो खोनासंगोन आरो नोंनि गासै दुखु जारला जन्त्रना हांमा हांसा गासैखौबो नों इसोरनो गथायनानै होदो, मानोना बियो नोंखौ जोथोन लायो होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनैहाय इसोरनियाव जोंनि गोसो गाबनायजों आंनि दुखुखौ जोङो गथायदो, आंखौ अनखांदो प्रभु होननानै जों गाबज्रियोब्ला इसोरा थारैनो अनखांगोन। बे गुसुं रावनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों। आमेन। गोजोन्थों।